जोबोद साबायखर थाबाय सिके दखरा एफसि साफ्रोमबो गेलेगिरि बिथांमोननिसिम बे बान्थाखौ आजावनो हानायनि थाखाय इन्टारनेशनेल लेभेलाव जाहाथे खेला गेलेहैनो हायो दा बेनि थाखाय जों आसा थाबाय बिथाङानो जाहैबाय कुनाल बर' जार्सि नाम्बार 99 सालबारि दखरा एफसिनिफ्राय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनि बानजायनायाव 13 बोसोर बैसो सिंनि जि जोलुर बादायलायनाय दिनै बादायलायनायखौ दिनै जोबथा बादायलायनाय बिथांमोना बेखौ दिनै बानजायदों आरो बेवहाय आंखौ बिथांमोना लेंहरदोंमोन फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आं मिथिनायाव बेवहाय जिल्लानि 25 दखरा आफादा बेवहाय बादायनायाव बाहागो लादोंमोन आरो दिनै जोबथा बादायलायनायाव सिके दखरा एफसु आरो सालबारि दखरा एफसुआ बेयाव बादायलायदों आरो जों सानो बे बादायलायनायनि गेजेरजोंनो जोंनि गामि गफायाव जिफोर मोजां रोंगौथि गोनां जोंनि गथ'फोर दङ बिथांमोनखौ जों मोनसे मन्च होनानै प्लेटफर्म होनानै बिथांमोननि रोंगौथिखौ जोङो मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजों लाबोनानै जोङो जोंनि उन्दै खुदियाफोरखौबो जोङो नेशनेल लेभेलाव जोङो इन्टारनेशनेल लेभेलाव मोजां फुटबल गेलेनायनि गेजेरजोंनो बिथांमोनखौ जोङो नेशनेल प्लेयार इन्टारनेशनेल प्लेयार बानायनानै बिथांमोननि जिउनि थांखियाव सहैनायजों लोगोसे बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनायनि थांखिखौ जों लानाय जादों आरो बे बिथाखौ लानानैनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय बेखौ जोङो बादायहैनाय जादों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे सिमां नुदोंमोन जे बर' हारिखौ मोनसे गेरेमसा माहारि दानाय फारफ्रोमबो बिथिङाव बर' हारिया जौगानायनि सिमांखौ बिथाङा नुदोंमोन नाथाय बिथाङा अबथिरायै गोमालांबाय दा बिथांनि आद्रा सिमांखौ मोगथां महर होनो थाखायनो जों मोनसे मिशन मदआव लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा 2019 मायथाइयाव जोङो बड'फानि मुङावनो जों मोनसे मिशन लादों आरो बे मिशननि मुङानो जाहैबाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखि आरो बे मिशनखौ लानानै जोङो फुटबल सोलोंथाइनि बिथिङाव आबादनि बिथिङाव जिखुनु जोंनि बर' हारिखौ मोनफ्रोमबो बिथिङाव दावगालांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखिखौ लानाय जादों येस आं नोंथांमोननो फोरमायनानै मोजां मोनदों जे जोङो मिरु हिसाबै देग्लाय 3 बोसोर जाबाय आरो उदालगुरिया 2009 मायथाइनिफ्रायनो बे बादायलायनायखौ होदोंमोन बिथांमोना देग्लाय 14 बोसोर जाबाय आरो बाक्सा जिल्लायाबो देग्लाय ब्रैथि बोसोराव आगान होबाय जोङो देग्लाय बै जोंनि उन्दै खुदियाफोरखौ नेशनेल इन्टारनेशनेल लांनायनि जे थांखि जों लादोंमोन बेखौ जोङो मोगथां महराव होनायनि जों मोनसे खाबुखौ जों मोननो थांगासिनो दङ देग्लाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जों मोनसे बड'फा फुटबल क्लाब दानानै बै जोंनि खुदियाफोरखौ स्टेटआ जि सुजित नार्जारिनि मुङाव आन्डार 13 फुटबल बादायलायनाय होयो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो बड'फा फुटबल क्लाबा स्टेटनि सुजित नार्जारि आन्डार 13आव जों थोंजोङै जों गेलेनायनि खाबुखौ देग्लाय मोननो थांगासिनो दं आरो जों सानो जों मोनसे फोथायनाय दङ स्टेट लेभेलाव जोंनि बड'फा फुटबल क्लाबा देरहागोन आरो देरहायोब्ला स्टेटनिफ्राय बिथांमोनानो नेशनेल लेभेलाव रिप्रेजेन्ट खालामनो मोनगोन आरो नेशनेल लेभेलाव जुदि देरहायोब्ला इन्टारनेशनेलाव मोननायनि खाबुखौ जों मोननो थांगासिनो दं जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो आन्डार 13आवल' जों सिमाबद्ध नङा बिनि उनाव आन्डार 15 आन्डार 17 आन्डार 19 बिदिनो जोङो पर्यायक्रमै थांनायनि जि जों माने लामा बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोननो थांगासिनो दं आं बे बेलायाव बर' हारिनि जिफोर माखासे संगठनफोर दङ जोंनि मेलेमजिबिफोर दङ बिथांमोनखौ गासैखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखियाव हेफाजाब होनो थाखाय आं खावलायहरगोन गेलेगिरिफोरनिसिम माबा मोनसे खावलायहरगोन आं गेलेगिरिफोरखौ खावलायगोन जे गेलेनायखौ जों लांनांगोन बेजों लोगोसे जों सोलोंथाइखौ जोङो पेरेलेल लांनांगोन मानोना सोलोंथाइ गैयाब्ला जों जेबो मावफुंनो हाया ओंखायनो गेलेनायनि गेजेरजों सोलोंथाइखौ लांनायनि गेजेरजों बेनि गेजेरजों जिउनि थांखियाव सहैनायनि गेजेरजों बर' हारिखौबो बिथांमोना गेलेनायनि गेजेरजोंनो बुहुम बिखायाव जि सिनायथि होनायनि दायित्व बे दायित्वखौबो जोंनि प्लेयारफोरखौ लानो थाखाय आङो खावलायहरबाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मरि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय बेखौ ब्रैथि खेबनि थाखाय होबाय थादों आरो बेयो फैयै जोबथा सान थांनाय 27 जुलाइनिफ्राय बेखौ जागायनानै मोननै जन गुबैयै नारायणपुरनि बेन्दोङाव मोनसे जन आरो गबर्धनानि नैबे लासित एम इ स्कुलनि लांगोनायाव मोनसे जन बे जनाव होबाय थानाय जे दखराफोरनि गेजेराव बादायलायनाय बे फैयै सालबारि दखरा आरो कक्लाबारि चापागुरि दखरा बे मोननैनि गेजेराव जोबथा बादायलायनाया सोलिगासिनो आरो जोङो
दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आसा खालामदों जिहेतु फुटबला बयनिबो थाखाय अनसायजानाय दिनै बिटिआर हालामाव बिटिआर हालामल' नङा सारा बिश्वआवनो मोनसे माने अनसायजानाय गेलेनाय आरो फुटबला जे बर' माहारिनि थै मोदोम देहायाव दं थानाय बायदि मोनसे गेलेनाय आरो बे गेलेनायखौ दिनै माने फिन खेबसे जाहाथे बयबो जागायनायनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो जाहाथे बेखौ लालांफिननो हायो आन्डार 13 13 बोसोर बैसोनि बिनि थाखायनो जों जागायदों उन्दैनिफ्राय जोङो जागायनानै जाहाथे गोजौ लेभेलसिम थांनोबा दानिफ्रायनो जागायनांगोन आरो बेखौ जाहाथे लांनो हायो आरो बेजों लोगोसे मोनसे जोङो खावलायनो नागिरदों जे दिनैनि समाव लाइमोनफोरा गोबां माने जे समाज बेरेखा खामानियाव माब्लाबा लोब्बा जानायखौ नुयो जौ जुवा ड्राग्स बायदि बायदि गाज्रि हाबायाव माने माब्लाबा गावखौनो सरसोमनानै लाफ्लाङो दा बिनिफ्राय जुदि उद्धार जानांगौब्ला जोंनो मोजां खामानि नांगोन आखायाव आरो मोजां खामानिया जाहैबाय मोनफा मोनफा गेलेनाय माने फरायनायनि अनगायैबो फरायनाया जायफोर फरायसाफोरा गोबां सम बन्द मोनो गरम बन्द फरिखानि बन्द बायदि बायदि बन्दआव जों जुदि माबा मोनसे मोजां खामानि आखायाव लानो हायाब्ला बे समावनो माब्लाबा जोंनियाव गाज्रि गेना माने खान्थि साननायफोरा जोंनाव बेरखाङो दा बिनि थाखायनो जोंनो जे लाइमोनफोरा उन्दै फरायसाफोरा मोजां मोनसे हाबाखौ आखायाव लानांगौ हय बे गेलेनाय जानो हागौ मेथाइ खननाय जानो हागौ बा बायदि बिथिङाव जानो हागौ बेखौ जाहाथे आखायाव लानानै इयुनाव गावनि जिउखौ दानायाव जाहाथे गोसो होगोन बे मिजिंखौ थिदों आरो फुटबलजोंबो जोंनि गामि न'खर लोगोसे जोंनि ओनसोल बिटिआर हालाम आरो बे भारतखौनो जोङो नाम खालामनो हायो आरो बेबायदिया गोबां दंसै बर' माहारियाव दा बिनि थाखायनो फुटबलजोंबो जाहाथे जोङो जोंनि माहारिखौ गेरेमसा माहारि दानो बड'फानि सिमांखौ मोनहैनो हायो बिनिनो मोनसे नाजानाय बड'फा गोजोनथायारि मावथांखिजों जे जोलुर बादायलायनायखौ बेवहाय होनाय जादों जोबथा बादायलायनाया मोजाङै मोजां जाफुंगोन बेखौ मिजिंथिदों आरो बड'फा एफसि मुङै जे मिरुआ मोनसे क्लाब दादों बेवहायबो जे बाक्सानिफ्रायबो जाहाथे सायख'जायो बेनि थाखाय जों नाजानाय दङ आरो बे एफसिआव सायख'जानाय लोगो लोगो मिरुआ बेखौ माने बे क्लाबखौ नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव बाक्सानिफ्राय बाहागो मोनहैथारो बेखौ जोङो नाजाबाय थादों आरो बिनि ट्रायेलाव जोङो बाहागो लाहैगोन आरो बेबायदिनो जोंनि ओनसोलाव गेलेनायखौ जों जौगाहोगोन।